बे बुहुमाव इसोरा गासैखौबो सुबुं माहारिखौ एखेयैनो सोरजियाखै। बेनि गेजेराव सोरजिदों सोरखौबा खाना, लेंग्रा, बोबा, दोहोनि आरो गोरिब। अब्लाबो थांनानै थानो गोनां जायो सुबुं माहारिया दुखु खस्थयै। बेबायदिनो मोनसे दुखु संसारनि बिदिन्थाया जादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं दैगोदै गामियाव। मुङा कामेस्वर मोसाहारि। नंगौ, बिथाङा जोनोमनिफ्रायनो आगसि आथिं गैयै जोनोम जानानै गावनि जिउखौ दुखु खस्थयै दैदेननो गोनां जादों। दासान्दि कामेस्वर मोसाहारिया गारला, रायदों आरो औवानि बायदि रोखोमनि सियार टेबोल बानायनानै नखर सामलायगासिनो दं। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला दानसेयाव गोबां सियार टेबोल बानायनानै फाननायाव 2-3 रोजा रांल' मोनो। नाथाय बेनि गेजेरावनो नखरनि सा 10 सोद्रोमाफोरखौ जाहोनाय फेदेरनायाव दासान्दि गोबां खस्थ' मोननांदों कामेस्वर मोसाहारिया। बिथाङा गावनि खस्थ' आरो रांखान्थि फारसेनि आंखाल नुजाथिनायखौ लानानै सरकारनिसिम मदद होनो खावलायदों। कामेस्वर मोसाहारि, गामि दैगोदै, पस्ट खुंग्रिं। बियो 15-16 बोसोरसो थांबायदां सोलोंनायनिफ्राय। 18 बोसोरसिमसो जाबाय खोमा। सोलोंजेननाया थारमाने जोंनो सासे मानसि मोनसेखौ ट्रेनिङाव लांनांगौलै होननानै बे खुदिराम होननाया जोंखौ दैदेनलांदों आरो ओरैबायदि जायगायाव ट्रेनिं लाहैनांगौ नोंसोरो होननानै। बे थिनालियाव लाहैदों ट्रेनिंखौ। 3 मास लादों ट्रेनिङा। बे ललित ब्रह्म होननाय दं सासे जोंनि हेन्डिकेप। बेयो सियारनि अस्टारमोन नालाय जों बेजों सोलोंनो मोन्दों आरो। आंनि बानायनाया आं दा बेखौ बेजोंनो जानांसिगौलै होननानै सानखानानै आङो बे ट्रेनिंनिफ्राय लाना फैनानै रोंबोनानै हारसिङै निजा मावनानै जाफैदों आरो। सियार, रायदों सियारखौ बानायनानै। आङो आलना बानायो, ओमफ्राय गथ'फोर फुथुग्रा सोमावग्रा दलना बानायो, ओमफ्राय मरा बानायो। मरानिफ्राय ओमफ्राय बिदिनो सियार बानाय फानो। डाबल सियार, सिंगेल सियार बेबायदि बानायजोबो आरोखि। सफा थफा बानायजोबो। मोनसे सियारावहाय दा 1000 फानोमोन। 1000निफ्राय बिसोरो दामफोरखौ बोरैबा बोखा बोखि रायज्लायनानै बिदिनो 700-800 गाहामनि लाङो आरो। ओमफ्राय जोंहा बिराद लस जायो। बायनायजों जाबजों दा मथा मथि जोङो फाननायावनो 1000सोल' नालाय, ओमफ्राय गारला बायनायावनो माबा थांखायो आरो 800-900 गाहाम थांखायो। ओमफ्राय गारला बे 20 दालाव सियार गंसेल' थाङो। बेखौनो जों फेरेदनांगौ। गोरलै गोरलामबाबो नस्थ'यैनो जों मावनानै जानाङो आरो फाननाङो। बायनायजों जाबजों फाननायजों लोगोसे लानानै जोंनाव दा एसे प्रफिटआ थाबावनो नागिरा आरो। बे 200-300 गाहाम लससो जाबावो। जों 1000से फानोबा बिसोर 1000सिमबो लाङा। मालाबा सोरबा गोसो गोथौबा 1000से लाङो, गोसो मोजां अननायफ्रा। ओमफ्राय सोरबा बिदिनो सानस्लाबनो हायैफ्रा 700-800नि बिना लाङो। जोंनाव प्रफिटआ थानो नागिरा आरो। मासाव दा आङो मोजां मावथारबा मास मोनसेयाव 2-3 हाजारसोल' हायो आरो। हारसिङै नालाय। दा बेजोंनो आङो खुनुरुखुम हा दाहा सोलिनांगौ जाबाय। जा थाइसे मोनो बेखौ लानानैहाय फिसा फिसौ फिसिनांगौ जाहैबाय। 9 जन गिदिर उन्दै लानानै 9 जनसिमाव आङो बिदिनो नायनांगौ जायो। 9 जनसिमाव जानाय लोंनायाथ' मालाबा मोनजायो मालाबा मोनजाया, होमबाबो मावसोमनांगौ जाहैबाय खस्थ'यैनो। ओमफ्राय आङो सान्दुं थिखा थिखि सायख्लुम गैयैफ्रावबो बिराद
अरजों गोलोमनाङो खस्थ' खालामनाङो आं दा बेबायदि खस्थ' खालामनायखौ सरकारनिफ्राय माब्लाबा नायसंफैदों नामा नायफैदों? गैया सरखार नायस'नाखै। दा नायफैजानो लुबैदों नामा नों माबाफोर अनसुंथाइ मोनजानो लुबैदों? आं बिदिनो लुबैनानै दंमोन आरो दा माबा मोनसे आंनि साबसिन राहाफोर दंब्ला मोजां न'खरखौ खुंलांनो हागौमोनलै होननानै साननाय फैयो आरो। नों मालाबा खिथाब लिरफेरबायमोन नामा बे सरकारनिसिम थांनानै? सरखारनिसिम थांनायाथ' सोरबा एमएलए एमपिफोरनि गैया मोनथिदोंब्लाबो आं माल हैनो मोनाखै। आं नै गाबोन समफोरहालागैसो लानानै थांनो नागिरदोंमोन फेरेंगा सानाव। फेरेंगा सानाव मालाबा थांफेरबायमोन नामा? थांबायमोन दाख्लै थांनानै नुहैनायखायनो बे लोगोखौ लानानै थांनायाव नुहैदों आरो। ओमफ्राय सावरायलायदों? सावरायनाया माने बे सोंदोंमोन नालाय मा नांगौ मानो फैदों होननानै आं बहाय बुंना लादों सार नोंनिफ्राय जों अनसुंथाइ नांगौमोन जों फिसा फिसौ न'खर लाखिनो खांलांनो फिसाफोरबो फरायनाय दं होननानै। दा बे हरथ'नो हायाखै खुनुरुखुम फैफिननायाव 500 थाखा दैहरदों आरो बेखौ जों साहा लोंनानै फैनांदों सानसे जों बेजोंनो। दाथ' लेंहरफिनाखै गाव होनदोंमोन खबर लानांगौ सोंनानै फैनांगौ दा आं जेबो हरनो हाथ'वा फैसायानो हाबनाय गैया आंनाव अफिसाव होनना बुंदों आरो बियो सारा। ओमफ्राय नोंथ' मा मावो होननायाव आं सियार फानो सार। दा सियार फाननायाबो थोजोबा आं बे गारला लाखिनोबो मानोबो दा थाखाफ्राबो गैजोबा गोरा दामखौ आं गोरा गारनांगौ जायो हाया गैयिखायनो होनना बुंदों। बे सारा होनदों आरो बे नोंनि फिसाखौ मोजां फोरोंदो ओमफ्राय नोंनि फिसाफ्राबो नोंनि गियानखौ लाथोंसै फिसाफोरनोबो फोरों होननायखौ फोरोंदों आरो। ओमफ्राय बे लेखा फरायनायाव सार ओरैबायदि प्रब्लेम लेखाफोरखौबो फोरोंनो हाला आङो होननानै खिन्थाना लादों। बावबो होनदों गैयाब्लाबो खुनुरुखुम दाब दुब खालाम सानसे बिदिनो जालांनायफोरखौ जोंफोरबो मालाबा बिदिनो मोजां सुबिदा मोनबा नायसनगोन मागोनल' होनदों। उनाव जों माब्रै जालाङो जों मोनथिनो आरो सारालाय बिदि बुंदोंमोन आरो। हेफाजाबा फिसा फिसौनो फरायनायाव जों फिसाफोरखौ फोरोंनो हानाय जोंनि थाखा फैसा अभाबि मानसि थाखा फैसा सोरबा गोरों गोराफोरनिफ्राय साहायज' मोनोब्ला जों फिसाफोरखौ फोरोंलांनो हागोन। जानाय लोंनायफ्रा गैया जों बबेबा सरखारनिफ्राय अनसुंथाइ मोनोबा जों माइरं दैरं बुथुमनानै बा जों खांनो हालांगोन। दा गैया जों माजों फिसाफोरखौबो खांनो हानो। जेन'बा संसारा जाखानांगौ बिसि फिसा जाबाय बलेथ' फिसाफ्राबो फैबाय फिसाफोरनो फिसिनो नांगौ गानहोनो जोमहोनो नांगौ होननानै जों बिराद खोब साननाय फैयो आरोखि। न' बां मोनदों ना मोनाखै? न' बाङा जों मोनफेराखै आरो नैबे गंसे खुनुरुखुम मारैमोन बिनि फैसाया बै सारियालिनि दाङारामोन थाबायदोंमोन दा बिसोर थाबायफुंना होआसै। ओमफ्राय बेखौ नायदोंमोन आरो सोरनिबा न'आव बिदि गंफाल' होनायखौ जोङो साथाय बेराजोंनो एसिमेन्टनि लिरनाय माबा अपेनिं खालामलायनो हानाय नुदोंमोन जों नुवाखिसै जोंनाव मोनाखिसै आरो बिदिखौ। दा जेरै नुदों एरैनो दं। दा नोंनि आथिंफ्राव जिंगासिया बेयो जन्मनिफ्रायनो एखे गोरलै जन्मनिफ्रायनोखा। खस्थ'आ बिदिनो लेखा फरायनायावबो खस्थ' मोनबाय हान्थु खराय जों हाब्रु दैब्रु हान्थु थोरोबलायनाय थाबायलांनांदों। गाननाय जोमनाय जोङो मालाबा ओंखामबो अभाबजों जादोंब्लाबो जोङो रायजा हान्जा फरायदोंमोन। बारखोनायालाय दावखोबाय थादोंमोन दा जानो गैयाव अबस्था गाज्रि जाबाय। सोरबा मानसिफ्रालाय होनदोंमोन सियानफ्रा नों बिदिजोंनो लेखाफोरजोंनो मोजां फरायबा जालांनो हागोन। बे समाव मा होनबाय जोंहा हा हुनि माबानि एसे दावराव दावसाव मेगन साजानानै जोङो जायगानिफ्रायनो लोरिनांदों। जायगायावबो थानो हायाखै आरो बिराद गोदाव सोराव दुखुथिया जानांदों आरो। ओमफ्राय बेवहाय आं फिसाफोरखौ लाना फैदों। बावबो दा दिनैसिमा जानाय लोंनायानो गैखाया गोदाव सोरावफ्रा। मावग्राफ्राबो उन्दै फिसाफोर गावसोर मावनायखौ गावसोर जानो लुबैयो। आंथ' बिनानैबो लानो हाया अननायजोंनो गावसोरनो गैखाबालाय आं बोरै फिसाफोरनि मावनायखौ बिनानै जानो होननानै गोदाव सोरावैनो थायो आरो बेबायदि जादों। औ ओमफ्राय दा बे समस्या जों गोबां बिदिनो गामिफ्रावबो नायगार खिगार खालामजाबायना दा जायगायावबो थानो मोनाखै गोदाव सोरावनो बिदिनो दाउसा मावरिफोरबायदि
जाथि बंस' बावनो एब्रेनानै थानोसै होननानै एसे हाखौनो जों दाम होलायनानै बायनानै थाफैदों आरो